हेलो बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। अब्ला आङो दिनैनि बे समावहाय इसोरनि गाहाम बाथ्रा जों सावरायगोन। दिनैनि बे लाइभ टपिकआव आङो आयदाखौ लादों जाहैबाय गुड वर्क्स मोजां खामानि। बे खामानियाव दिनै इसोरा माबायदि जोंनि सायाव हास्थायदों बेखौ जों दिनैहाय सोलोंगोन। बेनिखायनो इसोरनि गाहाम बाथ्रासिम थांनायनि सिगां जोङो माखासे बाइबेल सिरिफोरजों गुसुङै नायगोन। बेनिखायनो आं आसा खालामदों नोंथांमोना आंजों जोबजासे बाहागो लागोन होननानैहाय। आरो बे समाव आं खावलायनो लुबैदों अननानै जायफोरा बे भिडिअखौ नायबाय अननानै गाव गावनि डेशबर्डआव गाव गावनि प्रफाइलावहाय जेन शेयार खालामनानै हो इसोरनि बे गेदेर हाबाफारियाव बयबो बाहागो लानो हानाय बायदि। दिनैनि थिम एबा दिनैनि टपिकआनो जाहैबाय गुड वर्क्स मोजां खामानि। बेखौ लानानै जों इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों सावरायगोन। अब्ला जोङो इसोरनि गाहाम बाथ्रासिम थांनायनि सिगां जोङो दोंसे मेथाइ गस्पेल मेथाइ जों खोनासंनानै लानि। बे समाव आं खावलायदों नोंथांमोना मेथाइखौ खोनासंदो। बिनि उनावहाय हायोब्ला नोंथांमोना शेयार खालामनानै हो बयबो बाहागो लानो हानाय बायदि। बेखौ आं खावलायबाय। थेंक इउ। खामानि बाहागो लानो हानाय बायदि बेखौ आं खावलायबाय। थेंक इउ। अननानै हायोब्ला नोंथांमोना शेयार खालामना होदो। साउन्डखौ खोनादोंब्ला अननानै खोन्थादो। साउन्ड मोजां खोनादोंना खोनायाखै अननानै खोन्थाब्ला गोजोननाय मोनगोन। डिपि नार्जारी हाय दादा गुड इभिनिं। अके नोंनिसिम गुड इभिनिं। थेंक इउ स' माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय। जों दिनैनि टपिकखौ लादों जाहैबाय मोजां खामानि। जों मेथाइखौ जोङो खोनासंग्रोनि बेनि उनाव जोङो दिनैनि हाबाफारि फारसे जों फारि फारि थांगोन। अननानै साउन्डखौ मोजां खोनादोंना खोनायाखै खोन्थाब्ला गोजोननाय मोनगोन। सामुएल नार्जारी गुड इभिनिं आदा गुड इभिनिं। मोजां खोनादों दादा। अके थेंक इउ स' माच डिपि थेंक इउ स' माच। जों थाब थाब बारनो जों सेस्था खालामगोन। प्रेज द लर्ड आदा प्रेज द लर्ड। जों टिमा बसुमतारी थेंक इउ स' माच। अब्ला जों मेथाइ खोनासंग्रोनि बेनि उनाव जोङो हाबाफारि बायदि फारसे थांगोन। थेंक इउ। साग्लोबबाय खोमसि जोमैया गिथाव बाथाव महर लाबाय। साग्लोबबाय खोमसि जोमैया गिथाव बाथाव महर लाबाय। खारग'नो मेथाइ जोबनायनि उनाव जोङो दिनैनि हाबाफारि फारसे थांगोन। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना दान्दिसे सम नेनानै था। मेथाइखौ जों फोजोबग्रोनि बिनि उनाव जों इसोरनि गाहाम बाथ्रा जोङो सोलोंगोन। दिनैनि आयदाखौ आं लादों जाहैबाय गुड वर्क्स मोजां खामानि। बेखौ लानानै जों दिनै सावरायगोन। दिनै बाइबेला जोंनो मोजां खामानिया माखौ होननानै फोरोंदों माखौ होननानै फोरमायदों जों बेखौ सोलोंगोन। फेक्ट्स एबाउट गुड वर्क्स मोजां खामानिनि माखासे बिसयखौ जों सावरायगोन। बेनिफ्राय मोजां खामानि जों माबोरै मावनो हायो जों बेखौ सोलोंगोन। बेनि उनावहाय मानो जों मोजां खामानि मावनांगौ बेखौ जों सोलोंगोन। बेनि उनावहाय मोजां खामानिया जोंनि जिबनाव मानो गोनांथि बेखौ जों सोलोंगोन। आं आसा खालामदों नोंथांमोना बाहागो लागोन होननानै। हायोब्ला शेयार खालामनानै खावलायबाय। जों मेथाइ फोजोबगोननि। हादराव हनै दावहाया जाबोगौ
जाथिजों जाथिबो दानज्लाय सुज्लाय गिथाव बाथाव महर लाबाय संसारा साग्लोबजोब्बाय जेरैबो खोमसि जोमैया गिथाव बाथाव महर लाबाय संसारा साग्लोबजोब्बाय जेरैबो खोमसि जोमैया दि बसुमतारी आंनि थाखायबो आरज खालाम फ्रेन्ड लोमजादों आरो गगा मोनदों खर'बो सायो अके जागोन थेंक इउ वांग्रु दैमारि गुड इभिनिं ब्रादार अके गुड इभिनिं टु नोंनिसिमबो थेंक इउ स' माच आंनि लाइफआव बाहागो लानायनि थाखाय जों मेथाइखौ फोजोबग्रोनि बिनि उनाव जों इसोरनि गाहाम बाथ्रा जों सोलोंगोन आरोना हायोब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै होदो जेन बयबो बेयाव बाहागो लानो हानाय बायदि थेंक इउ स' माच सा सानजा खोला सोनाब खारख्रावबायगोन इसोरनि बाथ्रानि आंखाल जागोन सा सानजा खोला सोनाब खारख्रावबायगोन रनसुलि मुसाहारि प्रेज द लर्ड ब्रादार अके प्रेज द लर्ड थेंक इउ स' माच आंनि लाइफआव बाहागो लानायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ आंखाल जागोन गिथाव बाथावबो दिन बोथोरा इसोरनि बोसोननि आंखाल जागोन हालाय हाफाय नायगिरब्लाबो मोननाय नङा फोरबुनि बोसोनखौ जोबनाय मुगाया साग्लोबबाय खोमसि जोमैया साफार इसवारी गुड इभिनिं ब्रादार अके नोंनिसिमबो गुड इभिनिं थेंक इउ स' माच खबर सबर मोजां ना औ खबरा इसोरनि अननायाव मोजांथ' नोंहा मा खबर अननानै खिन्थादे आदसा रंजालि हायनारि प्रेज द लर्ड थेंक इउ हाय गुड इभिनिं फंबाय नोंनिसिमबो गुड इभिनिं निर्जना दैमारि थेंक इउ स' माच लाइफआव बाहागो लानायनि थाखाय अब्ला जों दिनैहाय बेखौ सोलोंनि जाहैबाय आरोना आं दिनैनि टपिक एबा आयदा जे थीम बेखौ लादों जाहैबाय गुड वर्क्स मोजां खामानि हांमा बसुमतारी प्रेज द लर्ड आदा अके प्रेज द लर्ड थेंक इउ स' माच बाहागो लानायनि थाखाय दिनै बाइबेला जोंनो माखौहाय मोजां खामानि होननानै बुंदों जों बेखौ सोलोंनि ना बेनिफ्राय जोङो बाइबेल सिरिजों नायग्रोगोन बे समावहाय नोंथांमोनाबो नायोब्लाथाय नायनो हागोन दिनैहाय जों नायनि ना जोङो नुजा होजानायनि 14 बालाबनि जिब्रै बालाबनि 13 सिरिखौ जों नायनि बे समावहाय नुजाहोजानाय 14 बालाबनि 13 सिरि नैबेयाव जोङो मा मोननो हायो जों एसे नायग्रोनि आदसा कमेन्ट फरायगोन सापार इसवारी मोजां ब्रादार अके थेंक इउ स' माच लाइभआव बाहागो लानानै कमेन्ट खालामनायनि थाखाय इस्लारि एन्ड मिन्थिना गुड इभिनिं आदा अननानै नों मा जायगानि मोनथिनो लुबैदों अके आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि मुसलपुरनि बे स्टुडिअ मुसलपुरावनो दङ आरो ना फैबाथाय लोगो मोनगोन आरो थेंक इउ स' माच अननानै नोंनिखौबो खोन्थाजागोन इस्लारि एन्ड मिन्थिना थेंक इउ
अब्ला बे समाव जों मोनसे बाइबेल सिरि फरायनानै लाग्रोनि नङा होमबा बेवहाय आं फरायनि नुजाहोजानायनि रिभलिउसन चेप्टार 14नि भार्स 13आवहाय जोंखौ मा बुंदों जों बेयाव फरायनानै नायनि ना बिनि उनाव सोरगोनिफ्राय आंनो बेबायदि बुंनाय राव खोनाबाय बेखौ लिर दानिफ्राय जायफ्रा फोरबोनि खामानिजों थैयो बिसोरो बोर होजाग्रा गोथार जिउआ बुंफिनबाय नंगौ बे नंथारगौ बिसोरो गावसोरनि मावसोमनायजों रंजानो मोनगोन मानोना बिसोरो गावसोरनि मावनायनि बिथाइखौ मोनगोन होनना बुंदों जननि गेजेरजोंहाय बे दर्शन नुजानायखौ जों दिनैहाय नुनो मोन्दों बेयावहाय बिनि उनाव सोरगोनिफ्राय आंनो बेबायदि बुंनाय राव खोनादों दिनै बिनि गेजेराव सोरगोनिफ्राय बेबायदि राव बुंनायखौ खोनादों नामा बेखौ लिर होननानै बे जहनखौ बुंदों मा लिरनो होदों दानिफ्राय जायफ्रा फोरबोनि खामानिजों थैयो नैबे समनिफ्राय जायफ्रानोखि फोरबोनि खामानि मावनायजों गावखौहाय गावनि जिउखौ दैदेनो गावखौ बावसोमो बिसोरो बोर होजाग्रा होनना बुंदों जायफ्रानोखि इसोरनि खामानिखौ नांथाबनानै थायो बिसोरो बोर होजाग्रा होनना बुंदों गोथार जिउआ बुंफिनदों बे समावहाय मा बुंदों बेखौ जों खोनासै नंगौ बे नंथारगौ बिसोरो गावसोरनि मावनायजों रंजानो मोनगोन होनना गोथार जिउआ बेखौ बुंदों नंगौ नोंसोरनि खामानि मावनायजों नोंसोरो रंजानो मोनगोन होनना बुंदों मानोना बिसोरो गावसोरनि मावनायनि बिथाइखौ मोनगोन होनना बुंदों जोंखौ दिनै इसेबां मोजां मोनदों जोंनि मावनायनि बिथाइखौ जोङो मोनगोन गोथार जिउआ दिनैहाय जोंखौ बुंदों जोङो जि खामानि मावाथों मानो बेनि फिथाइखौ जोङो मोनगोन होननानै बुंदों ना अब्ला जों दिनै मोजां फिथाइ मावोब्ला जों मोजां फिथाइ जों मोननो हागोन आदसा गोहै दैमारि गुड इभिनिं सार अके गुड इभिनिं टु थेंक इउ सो माच इस्लारियान मिन्थिनो आं चिरां माने बिटानि आदा अके थेंक इउ सो माच खोन्थानायनि थाखाय बिक्रम बर' प्रेज द लर्ड प्रतुल दैमारि दासो आंहा फंबाय अके थेंक इउ सो माच फैनायनि थाखाय अब्ला जों दिनैहाय सोलोंनि ना दिनै गोथार जिउआनो जोंनि गेजेरावहाय बुंदों मा होननानै बुंदों जोंखौ जोंनि जि खामानि मावनाय बिनि फिथाइखौ जोंखौ मोनगोन होननानै बुंदों बे नंथारगौ बाथ्रा बे सैथो बाथ्रा सोरगोनिफ्राय बेबायदि राव बुंनायखौ जों खोनादों दानिफ्राय जायफ्रा फोरबोनि खामानिजों थैयो जायफ्रा फोरबोनि खामानि माव गावखौ बावसोमो बिसोरो बोर होजाग्रा नङा अब्ला जों दिनै गावनि जिबनखौ इसोरनो बावसोमनानै जों इसोरनिफ्राय बोर होजाग्रा जोङो दिनै सायख'जागोन ना जाया जों दिनै इसोरनिफ्राय बोर मोनग्रा जों सायख'जानि बेनिखायनो नैबेयावहाय जों सोलोंनि ना दिनै आदसा कमेन्ट मोनसे फरायनि अनसुमै बसुमतारी अके गुड इभिनिं ब्रादार अके नोंनिसिम गुड इभिनिं अननानै आंनि हौवानि थाखाय आर'ज खालामनानै हर आंनि हौवाया जौ लोंनायखौ नागारनो हानायनि अके जागोन थेंक इउ आं जोबनाय सिरियाव आं आर'ज खालामगोन अननानै आं बे समाव खावलायखाबाय आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ आं दिनै लायाखै अब्लाबो आं जोबनाय सिरियाव आं आर'ज खालामगोन दिनै आं इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुङै आं नोंथांमोननि गेजेराव सावरायनो होननानै नुजाथिदों जाहैबाय दिनैनि बिसयखौ आं लादों जाहैबाय मोजां खामानि दिनैखाय नैबेयाव होनो जायफ्रानोखि इसोरनि खामानि मोजां खामानि मावनानै गावखौ बावसोमो बिसोरो बोर होजाग्रा होनना बुङो आरो जायफ्रानोखि बेबायदि खामानिखौ मावो जिउआव बिसोरो गोजोननायखौ मोनो होननानै बुङो जोंबो दिनै इसोरनि खामानि मावग्रा जानि जोंबो जिउआव दिनै गोजोननायखौ लानि बेनिखायनो बे मोजां खामानि मावनायनि फिथाइखौ जों नायोना मोजां खामानि मावनायालाय माथो तथ्यफोर जेनेबा फेक्ट्स एबाउट गुड वर्क्स मोजां खामानि मावनायनि तथ्यफोरा मा दिनै सेलभेसन बासायजानायखौ जों मोननो हादों बे सेलभेसना जोंनि मोजां खामानि मावनायनि दारै नङा बासायजानायखौ जों मोजां खामानि मावनायनि थाखाय मोनाखै इसोरा जोंखौ अननायजोंसो होदों जोंखौहाय जों दिनै संसाराव आं मोजां खामानि मावनायखाय आं बासायजानाय मोनदों बे नङा इसोरा जोंखौ अननायनि दारै बे बासायजानायखौ जोंनो होदों इफिसियानि 2:9 जों जेब्ला नायो जों बेयाव मोननो हायोना नोंथांमोनाबो नायनो हागोन नैबेयावहाय जोंखौ मोना बुंदों मानो आर्ट आयदायाव जों बर'नियाव जों नायनो इंलिसाव जों न'याव मोनो आठ सिरियावहाय 9 सिरियावहाय इफिसियान 2 9 सिरियावहाय मानोना नोंसोरनि फोथायनायजों बासायजानाया इसोरनि दयाजोंसो ना जोंनि फोथायनाय जोंनि मावनायजों इसोरनि दयाजोंसो इसोरनि अननायजोंसो नाब्ला नोंसोरनि मावनायजों बे जायाखै जोंनि मावनायनि दारै जों बासायजानायखौ मोनाखै नाब्ला जोंथ' दिनै पापसो मावदों
जोंथ' दिनै गाज्रिखौसो मावदों, जोङो थैनांगौसोमोन, नाथाय इसोरा गावनि दयाजों जोंखौहाय अनखांदों नामा? बियो इसोरनि ओरैनो होनायसो, बे बासायजानाया, बे सेलभेसना इसोरनि जोंनि थाखाय ओरैनो होनायसो होनना बुंदों। बेसे गेदेर बाथ्रा। बेनिखायनो नोंसोरनि सासेयाबो गोगा खालामनानै लानो हाया होनना बुंदों। जोङो दुगा जानानै लानो हाया होनना बुंदों। मानोना बे बासायजानाया इसोरनिफ्राय, इसोरनि दयानि गेजेरजों मोननायसो होनना बुंदों ना। बेनिखायनो बे मोजां खामानि मावनायखौ जों दिनैहाय सिन्था खालाम। बे मोजां खामानि मावनो थाखाय इसोरा जोंखौ सोरजिदों होनना बुंदों। We are created for it. इसोरजों जोङो बे मोजां खामानिखौ मावनो थाखायसो जोङो सोरजिजाबाय। जों दिनै बुहुमाव जोनोम मोनबायब्ला जोंखौ मा खामानि मावनो इसोरा दिनैहाय बे जोंखौ जोनोम होखो, जोंखौ फेदेरखो? नोंथाङा दिनै एसे साननानै नाय। जों जेब्ला एफिसियानि 2 बालाबनि 10 सिरियाव जों नायो, जों बेयाव मा मोननो हायो? We are created for it. बे मोजां खामानिखौ मावनो दारैसो जोङो इसोरजों सोरजिजादों होनना बुंदों। बिश्वजित बर', हाय, गोबाव समनि उनावसो आं नोंथांनि चेनेलाव जइन जानो हाफिनबाय। अके, थेंक इउ स' माच। रतन नार्जारि, इसोरा बाख्नायजाथों। आमेन, थेंक इउ स' माच। बेयाव मा होनना बुंदों? जों बेवहाय जों बे मोजां खामानि मावनो थाखायसो जों इसोरजों सोरजिजानाय होनना बुंदों। जों जेब्ला एफिसियानि 2 बालाबनि 10 सिरियाव जों नायो, बेयाव जों बेबायदि मोननो हायोना। मा लिरनाय दं जों नायनि? जोङो इसोरजों दाजानायफोर गाहाम हाबाफोर मावनो थाखायनो इसोरा ख्रिस्ट' जिसुजों जोंखौ दाबाय होनना बुङो। गाहाम हाबाफोरखौ मावनो थाखाय ख्रिस्ट' जिसुनि गेजेरजों दिनै इसोरा जोंखौ दादों होनना बुंदों। जोंखौ मावहोनो थाखायनो इसोरा बेखौ सिगांनो थाम थिम खालामखादोंमोन। जोंखौ बेबायदि खामानिखौ, मोजां खामानि मावहोनो थाखायनो इसोरा जोंनि थाखाय थाम थिम खालामनानै दोनदों होनना बुंदों। अब्ला जों दिनै साननानै नाय, बासायजानाया जोंनि मावनायनि दारै नङा, इसोरनि अननायनि, इसोरनि दयानि गेजेरजों जों मोनबाय। नैथियाव जों मोननो हादों, बे मोजां खामानिखौ मावनो थाखाय जों इसोरजों सोरजिजाबाय होनना बुङो। एफिसियानि 2 बालाबनि 10 सिरिया। बेनिफ्राय मा होनना बुंदों? बेनिफ्राय बेयावनो जों जेब्ला नायो, बेयाव मोननो हायोना, जोंखौ बे मोजां खामानि मावनो दारैसो इसोरा जोंखौ सोरजिदों होनना बुंदों। God has prepared it in advance. जोंखौ बे एडभान्स बे सोरजिबाय। बे खामानिखौ मावनो जुनै इसोरा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंखौहाय सोरजिदों होनना बुंदों। जों दिनै साननानै नायोब्ला, अब्ला जों बे मोजां खामानिखौ मावनो जुनै जों सोरजिजाबायब्ला, बे मोजां खामानिखौ जों दिनै मावगोन ना मावा? जों दिनै मावनो हागोन ना हाया? आंनि साननाया बे, आंनि सोंनाया बे। दिनै थांखांनाय समाव आं गोबां गाज्रि मावबाय, थांखांनाय समाव आं गोबां गाज्रि सानबाय, गोबां पापजों गेलेबाय, नाथाय बे फैबाय थानाय समाव आं इसोरनि बे मोजां खामानि मावनो सायख'जानायखाय, दिनै आं मिथिनायखाय आं मोजां खामानि मावनो हागोन ना? दिनै नोंथांनि जिबनाव गाज्रि हुदा दंब्ला नोंथाङा दानिफ्राय गारनो हागोन ना? आंनि सोंनाया बे। नोंथांमोननि गोसोखौ नोंसोर एसे सोंनानै नाय आरो एसे साननानै नाय। इसोरा बे खामानि, मोजां खामानिखौ मावनो थाखाय बे एडभान्स, बे जोंनि सायाव साननानै दोनदों होनना बुंदों। साननानै बियो जोंनि सायाव दोनखादों होनना बुंदों। बेनिफ्राय जों जेब्ला 5 पइन्टआव नायोना, जे मोजां खामानि मावनायनि तथ्यफोरनि गेजेरावहाय जों जेब्ला नायोना, जोंनो बे खामानिखौ मावनो थाखाय मोनसे इसोरा जोंनो सुबिदा होदों, अपरचुनिटि बियो जोंनो थाखाय दिनै बियो होदों। बेनिखायनो बे खाबुखौ जों लानो नांगौ। जों जेब्ला गालातियानि 2 बालाबनि 10 सिरियाव जों नायोना, जों बेयाव मा मोननो हायो? बेनिखायनो जेसे खाबु मोनो एसे जोङो साफ्रोमनिबो गाहामखौ मावनि होनना बुङो। साफ्रोमनिबो गाहामखौ जोङो मावनो थाखाय जों सेस्था खालामो। जेसेबां खाबु मोनो, जेसेबां सुबिदा मोनो, जेसेबां चान्स मोनो, बेयाव मोजां खामानि मावनो थाखाय जोंखौ बाइबेला फोरोंदों। फोथायनायाव नखरसेफोरनि थाखाय रासिनै गाहाम मावनि होनना बुंदों। बेनिखायनो जेसे खाबु मोनो एसे जोङो साफ्रोमनिबो गाहामखौ मावनि, फोथायनायाव नखरसेफोरनि थाखाय रासिनै गाहाम मावनि होनना बुंदों। जेसे खाबु मोनो नों एसे मोजांखौ माव होनना बुंदों। बेसे मोजां बाथ्रा जोंनि थाखाय बुंदों ना, गालातियानि 2 बालाबनि 10 सिरियावहाय। बेनिखायनो मा होनना बुंदों? जों जेब्ला बे मोजां खामानिखौ मावो, अब्ला जों मा मोनो? We bear fruit in it. बे खामानि मावनायाव जोङो फिथाइ थायनो हायो होनना बुंदों। बेसे मोजां बाथ्रा जोंनि थाखाय। जों जेब्ला कलसियारि 1 बालाबनि 10 सिरियाव नायो, जों बे बाथ्राखौ मोननो हायोना, अब्लासो नोंसोरो फोरबोनि हास्थायनाय बायदि मावनो हागोन होनना बुंदों। जों जेब्ला बे फोरबोनि हास्थायनाय बायदि खामानिखौ मावनो हायो, अब्ला जों मा होनना बुङो? आरो बिनि हामजानाय बायदि अरायबो मावगोन।
नोंसोरो बायदिसिना गाहाम हाबाफोर मावनो हागोन आरो इसोरनि गियानखौ बांसिननिख्रुइ बांसिन मोनगोन नामा इसोरनि गियानखौ इसोरनिफ्राय जि मोननाय फ्रुइट होनना बुंदों नैबेखे वी बियार फ्रुइट इन इट बेयाव जोङो बांसिन बोरखौ मोनगोन बांसिन गियानखौ जों मोननो हागोन इसोरनिफ्राय बांसिन अननायखौ जों मोननो हागोन आरो बिनिफ्राय मा होनना बुंदों जोंनि बे मोजां हाबा मावनाया मोजां खामानि मावनाया इसोरखौ बाख्नायनाय जायो होनना बुंदों जों जेब्ला माथाइनि बाबालाबनि 16 सिरियाव जों नायो बेखौ मोननो जोंनि बे मोजां खामानि मावनाया आंनि थाखाय नङा सोरनिबा थाखाय नङा नाथाय बे मोजां खामानिया इसोरखौ बाख्नायनाय जायो होनना बुङो अब्ला जों बे इसोरखौ बाख्नायनो जों मानो मोजां खामानि मावनो हाया दिनै नोंथाङा सोलों अब्ला जों दिनैहाय सोलोंनो हादों मोजां खामानि मावनायनि तथ्यफोरखौ जों मोननो हादों दानिया मोजां खामानि मावनायनि थाखाय इसोरा जोंखौ मा लामा होदों द वेज टु गुड वर्क्स मोजां खामानि मावनो थाखाय मा राहा दङ फैबि नार्जारि प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड थेंक इउ सो माच बे समाव आं नोंथांमोननो बुंनो लादों माखासे पइन्टफोरखौ आं बुंथिनानै होगोन आं बाइबेल सिरि आं गोबाव फरायथिनानै होनो सानाखै आं थाब पइन्टखौ बुंनानै होनि बाइबेल सिरिखौ आं बुंनानै थांगोन अब्लाबो आं बाइबेल सिरि आं फरायबावनो होननानै सानाखै दिनै मोजां खामानि मावनायनि लामाफोरखौ आं दिनै बुंनानै होनो लुबैदों बेनि जाहैबाय नाम्बार 1 रिमेम्बार द पुवर जायफोरनिखि गोरिबफोर दुखुथिया हावरियाफोर बिसोरखौ गोसोखांनाया मोजां खामानि मावनायनि मोनसे लामा गालातियान 2 बालाबनि 10 सिरियाव जों जेब्ला नायो बेयाव मोननो हायोना मोजां खामानि मावनो आं माबोरै मावगोन होननानै सानोब्ला नोङो गोरिबफोरखौ गोसोखां हावरियाफोरखौ गोसोखां निखावरिफोरखौ गोसोखां आरो बिसोरनो हानायमानि सहाय खालाम नैबे मोनसे मोजां खामानि मावनाय जायो 2 नाम्बारा जाहैबाय लुक आफ्टार अरफेन्स जायफ्रानोखि मावरियाफोर हावरियाफोर जायफ्रानोखि बिमा बिफा गैजाया बिसोरखौ नोङो नायफिननांगौ जों जेब्ला जाकबनि 2 बालाबनि 27 सिरियाव नायो जों बेयाव बेबायदि मोननो हायो बेबायदि मोजां बाथ्राखौ जों मोननो हादोंना बेनिखायनो मोजां खामानि मावनाया जाहैबाय नाम्बार 1 जों गोरिबफोरखौ निखावरिफोरखौ जोङो गोसोखांनि बिसोरखौ जों अननो सोलोंनि बेनिफ्राय जोङो हावरियाफोरखौ मावरियाफोरखौ जोङो दिनै अननो सोलोंनि नैबे मोजां खामानि मावनाय जायो नाम्बारा जाहैबाय 3 नाम्बारा जाहैबाय रिकगनिसन टु विड' जोंनि जायफ्रानोखि बिसायफोर गैजाया रान्दि हिनजावफोर बिसोरखौ जों गनायनानै लानांगौ एक्सेप्ट खालामनांगौ समाजावहाय जों जेब्ला 2 तिमथि 5 बालाबनि 3 आरो 16 सिरियाव नायो जों बेयाव बेबायदि मोननो हायो जों बिसोरखौ गनायनानै लानांगौ अनिमा नार्जारि हाय अके हेल' गुड इभिनिं थेंक इउ स' माच बेनिफ्राय मा होनदों ब्रिंगिं आप चिल्ड्रेन जोंनि गथ'फोरखौ गोजौआव लाबोनाया बे मोनसे मोजां खामानि दिनै जों गथ'फोरखौ मोजां बुजायनानै मोजां फारसे लाबोनो हायोब्ला बे मोनसे मोजां खामानि मावनाय जायो होनना बुङो जों जेब्ला 2 तिमथि 5 बालाबनि 10 सिरियाव जों नायो जों बेयाव बेबायदि मोननो हायो गथ'फोरखौ जोङो मोजां खामानि मावनायाव एंगेज खालामनांगौ मोजां बाथ्रा बुंनानै बिसोरखौ फोजौनानै लाबोनांगौ बे मोनसे मोजां खामानि मावनाय जायो होनना ब्रिंगिं आप चिल्ड्रेन गथ'फोरखौ जों दैखांनानै लाबाय श'इं हस्पिटालिटि जोङो सोरनोबा थानो थाखाय खाबु होनाय बबेबा मोनसे मोजां सुबिदा खालामनानै होनाय जों बेखौ खालामोब्ला बे मोनसे मोजां इसोरनि खामानि मावनाय जायो होनना 2 तिमथि 5 बालाब 10 सिरियावनो बे बाथ्राया लिरनाय दङ आरो जों मोनसे नायबावनो बे समावहाय हेल्पिं दा ट्राबल जायफ्रानोखि दुखुआव खस्थ'आव जिंगा सिनायाव गोग्लैनानै थायो बिसोरखौ हेफाजाब होनाया मोजां खामानि मावनाय जायो दिनै नोंथाङा सोंनानै नाय आंनि न'सुंसेनि सोरबाया जुदि दुखुआव गोग्लैनानै दंबा जिंगा सिनायाव दङब्ला आं बेखौ हेफाजाब खालामनो हादोंना जायफ्रानोखि गोबां सहाय नांनानै दं बिसोरखौ आङो सहाय खालामनो हादोंना बेनिखायनो 2 तिमथि 5 बालाबनि 10 सिरियावनो जों बेखौ नायब्ला बेयावनो मोननो हायो हेल्पिं द ट्राबल जायफ्रानोखि खस्थ' मोननानै दं जायफ्रानोखि गाबनानै दं जायफ्रानोखि जिंगा सिनानै दं बिथांमोनखौ जों हेफाजाब खालामनि बेनिफ्राय लास्ट पइन्टआ जाहैबाय हेल्पिं गड्स पिपल जायफ्रानोखि इसोरनि मानसिफोर बिसोरखौ जों सहाय खालामनि अब्ला जोङो मोजां खामानिया माबोरै मावनो हायो जों बेखौ सोलोंनो हाबाय दानिया रिजन फर डुइं गुड वर्क्स मानो जों मोजां खामानि मावनांगौ जों बेखौहाय दिनैहाय सोलोंनि मानो जों मोजां खामानि मावनांगौ होनोब्ला दिनै सोंनानै नायलाय आं जुदि सोरनिबा मोजां खामानि मावनांगौब्ला सोरबाया आंनो सोङोब्ला मालायनि थाखाय मानो मोजां मावनो दिनै आं नोंथांखौ सोङोब्ला
मालायनि थाखाय मानो मोजां मावनांगौब्रा मावनाङा मालायनिखौलाय मानो हेफाजाब खालामनांगौ खालामनाङा दिनै नोंथाङा सोंनानै गावखौनो नोंथाङा दिनै सोरनिबा थाखाय मोजां खामानि मावफेरबायना आं दिनै मावफेरबायना नोंथाङा दिनै एसे सोंनानै नालाय गावखौनो मोजां खामानि मावनाया दिनै मानो मोजां खामानि मावनो होननांगौ बुङोब्ला नाम्बार वानआ जाहैबाय we are God's workmanship होनना बुंदों जों इसोरनि खामानि मावग्रा मानसि जों इसोरनि खामानि मावग्रा मानसिखाय जोङो मोजां मावनांगोन मानोना इसोरा जोंखौ मोजां खामानि मावनोसो दिनै जोंखौहाय सोरजिदों होनना बुंदों दहाय जों फार्स्टआव बाइबेल सिरियाव मोन्दोंना रिभेलेसननि 14 बालाबनि 13 सिरियाव जों मोन्दों नुजाहोजानायनि 14 बालाबनि 13 सिरियाव मोजां खामानि मावनो थाखाय इसोरा जोंखौ सायख'दों जोंखौ सोरजिदों इफिसियाननि 2 बालाब 10 सिरियाव जों नायब्ला नुयो we are God's workmanship होनना बुंदों इसोरनि जों मोजां खामानि मावग्रा इसोरजों सोरजिजानायखाय जों मोजां खामानि मावनो जों नांगौ होनना बुंदों God is able to do it इसोरा दिनै मोजां खामानिखौ मावग्राखाय जों इसोरनि महिमाखौ दिन्थिनो थाखाय जोङो बे मोजां खामानिखौ जों मावनांगोन 2 करिन्थियानि 9 बालाबनि 8 सिरियाव जेब्ला जों नायो बे बाथ्राखौ जों मोननो हायो अब्ला जों दिनै साननानै नाय जों इसोरनि खामानि मावग्रा जानायखाय जों मोजां खामानि मावनांगौ मानो मोजां खामानि मावनांगौ होनोब्ला जों इसोरनि सोरजिजानाय इसोरनि मावग्राखाय जोङो मोजां खामानि मावनांगौ मानोना इसोरा जोंखौ मोजां खामानि मावनो थाखायसो जोंखौ सायख'दों 2 नाम्बारा जाहैबाय इसोरानो दिनै मोजां खामानि मावग्राखाय जों इसोरनि फिसा जानायखाय जों इसोरनि खामानि जों मावनांगोन जों मोजां खामानि मावनांगोन आरो जों मा होनना बुंदों मानो मोजां खामानि मावनांगौ होनोबा we have trusted in God जों इसोरखौ जों फोथायोखाय जों मोजां खामानि मावनांगौ मानोना इसोरा जोंखौ मोजां खामानि मावनो दिनै सोरजिबाय जोंखौ सायख'दों होनना बुंदों जों जेब्ला टाइटासनि 3 बालाबनि 8 सिरियाव नायो जों बे बाथ्राखौ जों मोननो हायो जों मोजां खामानि मावनांगोन जों मानोना इसोरखौ फोथायोखाय आरो बे मोजां खामानि मावनाया मा जायो होनना बुङो it is profitable for others गुबुननि थाखाय मोजां जायो मुलाम्फा जायो होनना बुंदों आं जुदि सोरनिबा थाखाय मोजां खामानि मावनो हायोब्ला सोरनिबा गाबनायाव आं सहाय होनो हायोब्ला बेनि थाखाय मुलाम्फा जागोन आरो बे मावनाय खामानिनि थाखाय इसोरा नोंनो बोर होगोन होनना बुङो टाइटासनि 3 बालाबनि 8 सिरियाव जों नायोब्ला बे बाथ्राखौ जों मोननो हायोना आरो बे इसोरखौ बाख्नायनायनि मोनसे सुबिदा खाबु मोजां खामानि मावनाय दिनै आं सोरबा गोरिबखौ सहाय खालामनो हायोब्ला इसोरा रंजायो सोरनिबा दुखुआव आं जुदि हेफाजाब होनो हायोब्ला बेखौ दुखुनिफ्राय बोखांनानै लाबोनो हायोब्ला इसोरा रंजायो मानोना इसोरा जोंखौ बेबायदि मोजां खामानि मावनोनो थाखाय जोंखौ दिनै सोरजिदों होनना बुङो जों साननानै ला प्रभु जिसु ख्रीष्टआ दिनै गावखौनो जोंनि थाखाय गथायदों होनना बुंदों इसोरा दिनै प्रभु जिसु ख्रीष्टखौ जोंनि थाखाय बिहरदों Christ gave himself for us जिसु ख्रीष्टआ दिनै गावखौनो जोंनि थाखाय होबायब्ला अब्ला जोंबो इसोरनि बिसा जानायखाय जोंनि खामानि मावनायखौ जों दिनै गुबुननो मानो होनो हाया गुबुननि थाखाय जों मानो मोजां मावनो हाया नोंथाङा एसे साननानै नाय जों साननानै नायनि दिनै प्रभु जिसु ख्रीष्टआ गावखौ दिनै जोंनि थाखाय होबाय होनना बुंदों Christ gave himself for us जों जेब्ला टाइटासनि 2 बालाबनि 14 सिरियाव नायो जों बेबादि बाथ्राखौ जों मोननो हायो अब्ला साननानै नाय दिनै प्रभु जिसु ख्रीष्टआ गावनि जिबनखौ होनो हादोंब्ला अब्ला जोंनि मोजां खामानि मावनायखौल' जों गुबुननो दिन्थिनांगौ गुबुननो होनांगौ अब्लानो इसोरखौ बाख्नायनाय जायो इसोरनि मोजां खामानि मावनाय जायो बेसे रंजाथाव बाथ्रा जों बे खामानिखौ जों मानो मावनो हाया जों मावनि बिनिफ्राय मा होनना बुंदों दिनै प्रभु जिसु ख्रीष्टआनो जोंनि थाखाय मोजां खामानि मावनानै जोंनो दिन्थिलांबाय होनना बुंदों Christ set us an example जों जेब्ला एक्ट थिनहरजानाय 10 बालाबनि 38 सिरियाव नायो जों बेबायदि बाथ्राखौ जों मोननो हायो प्रभु जिसु ख्रीष्टआ दिनै मावनानै जोंनो दिन्थिलांबाय सहाय खालामनांगौ हेफाजाब होनांगौ अनलायनानै थानांगौ मोजां बाथ्रा मोजां गियान जोंनि थाखाय मोजां रदाय बियो खानानै गालांबाय अब्ला जों दिनै साननानै नाय दिनै मोजां खामानिया मा जों बेखौ सोलोंबाय मोजां खामानि मावनायनि लामाफोरखौ जों सोलोंबाय मा खामानि मावब्ला जों मोजां खामानि मावनाय जायो गोरिबफोरखौ अननाय मावरियाफोरखौ हेफाजाब होनाय ना रान्दि हिनजावफोरखौ जोङो गनायनानै लानाय एक्सेप्ट खालामनाय गथ'फोरखौ जों गोजौआव फारसे लाबोनाय मानसिफोरनो सुबिदा होनाय जायफ्रानोखि दुखु खस्थ'आव थानाय सुबुंफोर बिसोरखौ हेल्प खालामनाय नैबे मोजां खामानि मावनायनि लामा दा मानो मावनांगौ होनोब्ला नैबेयाव होनना मानोना जों इसोरनि सोरजिजानाय मानसिफोरखौ इसोरा जोंखौ बे मोजां खामानि मावनो हास्थायो होनना
आरो इसोरानो बेबायदि मोजां खामानि मावग्राखाय जोङो खामानि मोजां जोंबो मावनांगोन मानोना जों बिनि बिसाफोर आरो बे मोजां खामानि मावोब्ला इट इज प्रफिटेबल फर आदार्स होनना गुबुननि थाखाय हेफाजाब सहाय जायो होनना मुलाम्फा जायो आरो बे मोजां खामानि मावनाया इसोरखौ बाख्नायनाय जायोखाय जों मोजां खामानि जों मावनो नांगौ मानोना फोरबो जिसु ख्रिस्ट'आनो दिनै गावखौनो जोंनि थाखाय होबायब्ला जोंनि मोजां खामानिखौ जों गुबुननि थाखाय जों गथायनि बेनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्ट'आनो दिनै गावखौ एग्जाम्पोल बियो होनानै गालांबाय जोंनि थाखाय बे एग्जाम्पोल होनानै गालांबाय जोंबो दिनै एग्जाम्पोल जानो हागोन ना हाया संसाराव थानाय आंनि बिदा फंबायफोरनि थाखाय आं एग्जाम्पोल जानो हायो मुगा बिराद मोजां खामानि मावो इसोरनि खामानि मावो इसोरनि बाथ्रा बुङो मोजां बयखौ अननो हायो बेबायदि एग्जाम्पोल नोंथांमोननि जिबनाव जानो हागोन ना हाया दिनै जों जुदि एग्जाम्पोल होजायोब्ला बियो बिराद जौ सोलोङो माथो उमुक बायदिसो जाबाय माथो उमुक बायदिसो गाज्रि खामानि मावग्रा जाबाय माथो नांलायग्रासो जाबाय माथो बुलायग्रासो जाबाय माथो एग्जाम्पोल बेबायदि गाज्रिजों होजाना बियो इसोरनि बिसामोन मोजां बयनिबो थाखाय मोजां खामानि मावो मोजां हास्थायो बेबायदि बाख्नाय जानायखौ जों दिनैहाय नागिरनि आरो जों बे समाव आं सावरायबावनाय गुसुं जोंहा सम दंबावो इम्परटेन्स अफ गुड वर्क्स मोजां खामानि मावनाया मानो थाखाय गोनांथि मानो मोजां खामानि मावनांगौ मा होनना बुंदों इट्स ए मेमरियेल अफारिं बिफोर गड बेसे मोजां गोसोगां जाथावना इसोरनो दान होनाय जायो इसोरनि सिगाङाव जों जेब्ला मोजां खामानि मावगोन जों थाखा फैसा इसोरनो होनाय बायदिनो नैबे मोजां खामानि मावनायखौ इसोरनो अफारिं जों गथायनाय जायो नामा जों जेब्ला थोनाव जानाय 10 बालाबनि 4 सिरियाव नायो जों बेबायदि बाथ्राखौ जों मोननो हायो इट्स ए पियर एन्ड फाउडलेस रिलिजन होनना बुंदों बियो जोंनि गेजेरावहाय मोनसे गोथार आरो जेबो गोरोन्थि गैयै इसोरखौ सिबिनाय बियो जायो होनना बुंदों बेनिफ्राय जों जेब्ला मोजां खामानि मावो इसोरा मा जायो गड इज प्लिज्ड विथ देम जायफोरनिखि मोजां खामानि मावग्रा बिसोरखौ लानानै इसोरा रंजायो खुसि जायो होनना अब्ला जों दिनै आंखौ लानानै इसोरखौ आं खुसि खालामनो लुबैया नोंथांखौ लानानै इसोरा खुसि जानायखौ नोंथाङा दिनै लुबैना लुबैया एसे गोसोआव जों साननानै नाय जों जेब्ला हिब्रु 13 बालाबनि 12 सिरियाव नायोना इब्रायारि जों बेयाव बेबायदि मोननो हायोना गड इज प्लिज्ड विथ देम जायफोरनिखि मोजां खामानि मावो बिसोरखौ लानानै इसोरा रंजायो ना दिनै जोंबो इसोरखौ रंजाहोनि इट्स ए फार्म फाउन्डेसन फर फिउचार नैबे जों मोजां खामानि मावनाया जोंनि जिउनि मोनसे फिउचारनि थाखाय बियो मोनसे फाउन्डेसन जानानै थायो ना जों जेब्ला इसोरनि थाखाय मोजां खामानि मावगोन इसोरा जोंनि थांनानै थानाय गोलाव जिबनखौ बियो अननायजों खांगोन अननायजों बेंगोन मानोना जों जेब्ला बाइबेलाव नायो नङा होमबा इसोरा गावनि बिसाफोरनि गावनि मानिग्रा गावनि बिसाफोरनि सोरगिदिं बियो गावनि आरफोरखौ बियो बादा लुनानै थायो होनना बुंदों अब्ला जोंबो दिनै बेखौ गोसोखांनि जोंनि थांनानै थानायनि थाखाय मोनसे फाउन्डेसन जोंनि फिउचारनि थाखाय जाहाथे इसोरा जोंनि थांनानै थानाय समाव गावनि अननायजों जोंखौ गोजोन न'खर बियो खांलांहोनो हायो जों बेखौ दिनैहाय हास्थायो बेनिखायनो जों मोजां खामानि मावनांगौ मानोना इसोरा जोंनि सायाव बेखौनो हास्थायो होनना बुङो जोंनि सायाव दिनै इसोरा बेखौनो हास्थायो अब्ला जों दिनैहाय सोलोंनो हादोंना मोजां खामानि मावनाया मा मोजां खामानिया मा जों बेखौहाय दिनै सोलोंनो हाबाय मोजां खामानिखौ जों माबोरै मावनो हायो जों सोलोंबाय मानो मोजां खामानि मावनांगौ जों बेखौ सोलोंबाय आरो मोजां खामानि मावनायनि इम्परटेन्सआ मा गोनांथिया मा जों बेखौबो सोलोंबाय जों दिनै जिउआवहाय मोजां खामानि मावनो जोङो सेस्था खालामनि मानोना इसोरा जोंखौ मोजां खामानि मावनोसो सोरजिदों आरो दादों इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै आमेन गोजोन्थों अब्ला बे समाव कमेन्ट फरायनि बाबु आंनि हासबेन्डनि थाखाय बिना होदो जाहाथे निसा बाहायनायनिफ्राय गोजान जानाय बायदि सिगां सोबा जायामोन दानिया बाहायसै बाबु बिना होदो जाहाथे निसाखौ गारनो हानाय बायदि अके जागोन दे थेंक इउ सानै जों मोननो हाबाय सुदेम नार्जारि बिथांनिबो हासबेन्डनि थाखाय लोगोसे सासे जों मोनबावनो हादोंमोन
अनसुमै बसुमतारी बिथांनि हासबेन्डनि थाखायबो जों आर'ज खालामगोन। लोगोसे जायफ्रानोखि निसाजों गफबनानै दं बिथांमोननि थाखायबो आङो आर'ज खालामगोन बे समावहाय। आं बे समाव आर'ज खालामनि बिथांमोनाबो गोसोजों आर'ज खालामदो। हालेलुया गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दान बे समाव हामबाय होनदों मानोना नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखाय बे मोनाबिलि समाव जोंनि गासै हाबाफारियाव थानानै हेफाजाब खालामबाय आरो दैदेनबाय फोरबो आफा दान बे समाव गथायदों जोंनि जिउआव जों मानो मोजां खामानि मावनांगौ जों मोनथिनो हादों फोरबो आफा आरो मोजां खामानि मावनायनि राहाफोरखौ लामाफोरखौ जों मोननो हादों। मोजां खामानि मावनायनि फिथाइफोरखौ जों मोननो हादों फोरबो आफा नोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि थाखाय हरनानै बेखौ जोंनो एग्जाम्पोल खालामनानै गालांबाय। बेनिखायनो जोंनि जिउआवबो जों बेखौ हास्थायदों फोरबो आफा नोंनि मोजां खामानि मावनो जोंबो संसाराव एग्जाम्पोल जानानै थानो जों हास्थायदों फोरबो आफा जोंनि गासै गोसो मोदोम जिउखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों। जोंनि आत्मायाव नोङो खोथा बुंदों फोरबो आफा नोंनि गोथार जिउजों नोंनि जिबनफोरखौ नों स्पष्ट खालामदों फोरबो आफा। दानो बे समाव गथायदों फोरबो आफा जायफोर बेक्तिया दिनै गाव गावनि बिसायनि थाखाय आर'ज गथायदों फोरबो आफा सानै बेक्ति जाय बेक्तिफोरनि बिसायफोरा दिनै निसाजों गफबनानै दं संसारनि गाज्रि आखुआव बिसोर गफबनानै दं। जाय खामानिया दिनै सैताननि जाय खामानिया दिनै न'खरखौ धंस खालामो जाय खामानिया दिनै न'खराव गावस्रानाय लाबाय जाय खामानिया दिनैहाय गोजोननाय गैया खालामो बे संसारनि निसा बिसोरनि गोसोफोरखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों बिसोरनि आत्मायाव नोङो खोथा बुंदों फोरबो आफा बिसोरनि गोसोनि दरखौ नों आफाया सौदो आरो खेवनानै होदो मोजां गाज्रिखौ सिनायनो हानाय गुनखौ नों होदो फोरबो आफा बिसोरनि आत्मायाव नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदो बिसोरनि गोसोनि दरखौ नों आफाया सौदो फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरखौ नों हमनानै देबथिंदो फोरबो आफा नोंनि सैथो लामा नोंनि आवगायनाय लामाजों बिसोर जिउखौ दावगालांनो हानाय बायदि बोरखौ होदो फोरबो आफा जों फोथायदों फोरबो आफा थाबैनो बिसोरो बुजिनो हागोन गोसोआव सानखांनाय फैगोन फोरबो आफा संसाराव बिसोर दिनै नोंजों सोरजि जानायखाय नोंखौनो इसोर होननानै सिनायनो हायो नोंनो गासै गोहोनि बिगोमा बेखौ मोनथिनो हायो फोरबो आफा नोंनि आथिं गुदियाव बिसोर थाबैनो फैगोन बिसोरनि आत्मायाव बिसोरनि जिबनाव नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदों हामबायदों बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय आरो बे समाव गथायदों फोरबो आफा जायफोरनोखि बेक्तिफ्रा दिनै आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोननि गोसोनि साननायखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा जायफोरनोखि निसाजों गफबनानै थायो जायफोरनि गथ'फोर जायफोरनि हासबेन्डफोर बिथांमोननि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों नों नाजावदो आरो बिसोरनि सोलायनायखौ लाबोदो फोरबो आफा बिसोरनि आत्मायाव नों खोथा बुंदो बिसोरनि जिबनाव नोङो थादो फोरबो आफा नों स्पर्श खालामदो फोरबो आफा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय साफ्रोमनि जिउखौ नों गोजोननाय होदो फोरबो हामबायनो जों गुसुं आर'ज सास्ल बासार ख्रिस्ट'बो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच बुद्धिस्ट बसं प्रेज द लर्ड ओके प्रेज द लर्ड थेंक इउ स' माच सामुएल नार्जारि आंनि थाखाय आर'ज खालामना होदो अके आदा जेन' आं इसोरखौ फोथायनायाव अके जिबनाव जेखि प्रब्लेमानो फैयाथों मानो आङो गासैबो प्रब्लेमखौनो फेस खालामनो हानाय बायदि अके आंखौ आनजादाव अके इसोरनि अननायाव बे गासै समयसायाव मोजाङै आदसा फैथोंसै आर'ज खालामना होदो अके जागोन दे थेंक इउ दादा आंनि थाखायबो आर'ज खालाम आंनि हौवाजों आंजों आलदा आलदा जानांबाय बिसाजो सासे दङ आंजों बे अके फिसाखौ लानानै आं मोजाङैनो फेदेरनो हायो आरो आंनि फिसाजोआ बिमानि बोसोन लाग्रा जायो इसोरनि लामाजों थाबायलांग्रा जायो आंनि फिसाजोआ अके जागोन दे थेंक इउ स' माच अब्ला आं लास्ट मोनसेल' आर'ज खालामसिगोन नोंथांमोन साफ्रोमनिबो थाखाय आदसा टिपि नार्जारि आमेन थेंक इउ स' माच
गाबोन लाइभ फैगोन नामा? अके गाबोनथ' बेयाव प्रफाइलाव आं फैनाय नङा, आङो ट्राइ खालामगोन। आदा आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालाम आदा। अके आयुष एम अके जागोन, थेंक इउ। अब्ला आं लास्ट आर'ज खालामसिगोन, बिनि उनाव आं फोजोबसिगोन। सोरहाबा आर'जनि खावलायनाय दंबा अननानै गुसुङै आङो सम हगारदों, नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन, बेखौ आं खावलायखानाय थाबाय। आं दिनै स्पेसियेलि आर'जनि खावलायनाय हाबाफारि लायैखाय आं दिनै बारा गोबाव सम लायाखै, बेखौ आं खावलायखाबाय। आंनियाव मोननैसो आर'जनि खावलायनाय दंफैयोमोन, आं बेखौ फरायथिनानै आं आर'ज खालामनोसै, मेसेन्जाराव हरनानै दोन्दोंमोन। आচ্ছা बोहै अके गुड इभिनिं सार। आंनि आर'ज खावलायनाय सारनिसिम, आंनि फिसाजो नेन्सिखौ दाखालि मन्डेखालि चेकआपआव लानाय जाबाय। डक्टरा बुंनाय बादिब्ला 4-5 मान्थनि उनाव अपारेशन खालामनाय जागोन अके होनना बुंदों। अपारेशन खालामानो हेल्थि जानांगोन अके होनना बुंदों अके। बियो बिराद उइक, वेट खमथार, वेट बारायनो नांगोन। बेनिखायनो सार आंनि खावलायनाय जाहाथे इसोरा बे गथ'नो अननानै इसोरनियाव अके नांगौ बायदि हेल्थि खालामथों, अननानै इसोरनियाव अरायबो आर'ज बिसनानै होदो अके। नेन्सिनि थाखाय आं आर'ज खालामनाय बे समाव गुसुङै। हालेलुया गोथां खुसिराफा दा बे समाव हामबाय होनदों जि उन्दैसा नेन्सि फोरबोआफा बिथांनि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों। फोरबोआफा जि अपारेशन खालामनो थांगासिनो दं, बिनि थाखाय देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नों जगायनानै होदो। फोरबोआफा बिनि ट्रिटमेन्ट लानायाव नों थाना हेफाजाब खालामदो, बिनि जिबनाव थानानै हेफाजाब खालामदो, बिनि गासै देरनाय जिबनाव थानानै हेफाजाब खालामदो आरो बेखौ दैदेनदो। फोरबोआ नोंनि आत्माजों नोंनि जिउजों बिसोर बेखौ नोङो दैदेनदो। फोरबोआफा जेब्लायबो नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरखौ नों बिनियाव थानो होदो। फोरबोआफा बिनि देहानि गासै अभाब अभिजगफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों। फोरबो नोंनि गोथार जिउजों नोंनि आत्माजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो। फोरबोआफा हामबायनाय बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय फोरबोआफा बिनि देहा, बिनि जिबन, बिनि बेराम गासैखौबो नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङावनो नों गोथार खालामदो आरो बेखौ नाजावदो। जिउ गोजोननाय, रंजानाय आरो सोखा जानायखौ लाबोदो। फोरबोआफा हामबायनाय जों बे गुसुं आर'ज सास्लाबासार ख्रिस्ट'बो जिसुनि मुङै बिबि आमेन। गोजोन्थों, थेंक इउ। आच्छा अनजिमा सासे हरदों, आंनि फिसाजोनि थाखाय आर'ज खालामना होदो। फरायनाया एसे डाउन जादों, गोसो होनाय बायदि। फिसाजोनि मुं हाथरखि बसुमतारी। अके जागोन दे, थेंक इउ। आं खेबसेनो आर'ज खालामसिगोन। राफोदायनो अके गोजोन मोनाबिलि फंबाय, आं आब' भानु। अके भानु आब'आ हरदों आंनो। आंनि फिसाला बिदिन्था दैमारिया दि एडिक्सननि मेडिकेसन सोलिगासिनो दं। बियो थाबैनो गासैबो गाज्रि बेसादफोरखौ नागारनानै मोजां जानानै गावनि फरायनायाव गोसो होफिननो हानाय बायदि अननानै आर'ज बिनो खुथारै खावलायहरबाय। अके आब' भानु होनना बुंहरदों जे बिनि बिसारला बिदिन्था दैमारि दि एडिक्सननि मेडिकेसन खालामगासिनो, मुलि जागासिनो निसानि गारनो हानायनि थाखाय। बिनि थाखाय जों आर'ज खालामहैयो। बिनि उनाव आङो जेनेरेल मोनसे आर'ज खालामनानै फोजोबगोन आरो दै। हालेलुया गोथां खुसिराफा नाबा गोदान समाव हामबाय होनदों। फोरबोआफा जि बिदिन्था दैमारि बि दिनैहाय जि दि एडिक्सन फोरबोआफा जि निसा गारनो थाखाय जि ट्रिटमेन्ट लागासिनो दं, बिथांनि जिबनाव थानानै हेफाजाब खालामदो आरो नों बेखौ दैदेनदो। फोरबोआफा बिनि आत्मायाव, बिनि जिबनाव नोङो नोंनि गोथार जिउजों स्पर्श खालामदो। फोरबोआफा मोजां गाज्रिखौ सिनायनो हानाय,
बिनि होदो प्रभु बिनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नों होफ्लायदो प्रभु बापा बेखौ बे निसानिफ्राय बियो थाबैनो गोजान जानो हागोन बिनि आत्मायाव नों खोथा बुंदो प्रभु बापा नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनाव नोङो लोगो दानानै थानो होदो प्रभु नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि आखाइखौ नोङो हमनानै सिगां सिगां दिथा होनानै नों बेखौ दैदेनदो प्रभु बापा नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरजों बेखौ नों फेदेरदो थाबैनो बियो गासै निसानिफ्राय गोजान जानो हागोन बिनि गासै गाज्रि हुदाफोरखौ नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान खालामदो प्रभु बापा थाबैनो बे सोलायगोन आरो मोजां आखल आखुनि गेजेरजों प्रभु बापा नोंखौ गिग्रा सिबिग्रा आरो मानिग्रा जानाय जिउआव देरगालांनो हानाय नों बिनो बोर होदो हामबायनाय जों बे गुसुं आरज आसल बासार खेत्रखौ जिसुनि मुङै गिबि आमेन गोजोनथों थेंक इउ आच्छा बोहैदैमारि थेंक इउ स' माच आरज खालामना होनायनि थाखाय आरो बिदिनो आरज खालामनानै हागोन अके थेंक इउ स' माच प्रतलिमारि आंनि थाखायबो आरज खालामदो इसोरा मोजां सोखानायखौ होयो दा बर्तमान एसे मोजाङाव फैबाय अके जागोन थेंक इउ प्रेज द लर्ड आंनि थाखायबो प्रार्थना खालाम खर' सानाय सिनस्रि सानायखौ आरज खालामनानै हो हालेलुया अके थेंक इउ स' माच पुर्निमा बसुमतारी थेंक इउ स' माच आदा आंनि न'खरनि थाखायबो आरज खालामना हो आदा लोंना जाना न'खराव दावराव खालामबाय थायो आदा अके आंनि बिसायनि थाखाय आरज खालाम जाहाथे जिसुनि बाथ्राखौ नाजावनो हानाय बायदि अके रंजालि हाज'वारि थेंक इउ स' माच जागोन आदा आंनि न'खरनि थाखाय आरज खालाम आदा अके आयुष अके अब्ला आङो खेबसेनो आरज खालामनोसै ना बिनि उनाव आङो दिनैनि बे हाबाफारिखौ फोजोबनोसै आं बेखौ खावलायखानाय थाबाय बे समाव आं खावलायनो लुबैदों जायफोरनि जेराव सानाय सुनायनि बाथ्रा बुंबाय थादों बेयाव नोंथांमोननि आखाइखौ दांनानै लादो आं बे समाव खावलायदों आं आरज खालामगोन सोरबा खर' सानाय बा खर'आव दांनानै ला सिनस्रि सानाय होन्दों नोंथांमोना सिनस्रियाव दांनानै लानो हागोन आं आरज खालामगोन जायखिजाया नोंनि आखाइखौहाय आरो नोंथांमोना फोथायनानै थादो इसोरा सोखागोन इसोरा बोलो होगोन आं बेखौ फोथायदों जों बे समाव इसोरनो गथायनि ना बयबो मेगन मिसिबगोन आरो जों इसोरनो गावनि आत्माखौ जों गथायनि इसोरा दिनै जोंनि जिबनाव गेदेर खामानि मावनो थांदों जायफ्रानोखि फोथायगोन बिथांमोना दिनै नोंनि समस्या नोंनि बेरामनिफ्राय नोङो सोखाजानायखौ मोनगोन मानोना जों इसोरनाव जेब्ला फोथायगोन अब्लासो जोंनि जिउआ जोङो सोखाजानायखौ मोननो हागोन जोंहा जुदि मावनायल' थानानै जोंहा फोथायनाय गैयाब्ला जिउआव इसोरनि जि थिननायफोर बेखौ मावफुंनाय जानाय नङा आरो जोङो दाय गोनांसो जागोन आरो हाया दा आहा दांसो सम मोनदों अके भुमिका बसुमतारी थेंक इउ स' माच दासो फैनायनि थाखायब्लाबो अब्ला बे समाव खावलायबाय नोंथांमोना जेराव जि समस्या उदै सानायब्ला उदैयाव दांनानै लादो खर' सानायब्ला खर'आव नोंनि आखाइखौ दांनानै लादो आरो जेराव जि सानाय नों दांनानै लादो जों बे समाव आरज गथायनि प्रमिला मुसाहारि प्रेज द लर्ड बिग्राय बसुमतारी आंनि थाखायबो आरज खालामना हो सार मानोना आं आफा इसोरनियाव नांथाबग्रा आरो इसोरनि बोसोननि सिगाङाव थानो हाग्रा सासे आइजो जानो हानाय बायदि आरो जों बिसि फिसाय अनलायनानै अराय सम न'खरखौ दालांनो हानाय बायदि इसोरनि अननायजों सारनि अननायजों अके अराय सम न'खरखौ दालांनो हानाय बायदि इसोरनि अननाय आरो सारनि अननायजों आंनि थाखाय आरज खालाम सार अके जागोन थेंक इउ स' माच आंनि पार्सनेल आरजआव आं गोसोखांसिगोन आं दा दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय रेक्सि नार्जारि आदा आंनि न'खरनि थाखाय आरो आंनि फिसा हिन्जाव हेबेनि इस्लारिनि थाखाय आरज खालाम जाहाथे बियो बिमा बिफानो बोसोन लानो हाग्रा जानाय बायदि अके जागोन थेंक इउ स' माच आंनि पार्सनेल आरजआवबो आं गोसोखांखागोन दे थेंक इउ स' माच दिनै आं आरज खालामनाय नंला आंनि दा पार्सनेल आरजआव आं गोसोखांगोन आमेन जोंथिमा थेंक इउ स' माच आमेन निर्जाना दैमारि निर्जाना अके
गोजोननाय थाबाय फंबाय नोंथांनि बोसोनाव इसोरा फंबायनि मिनिस्ट्रियाव गासैबो समाव हेफाजाब खालामथोंसै फंबाय जिसुनि हेफाजाब थेंक इउ सो माच गुड नाइट अके गुड नाइट टु थेंक इउ रनसुलि मोसाहारि थेंक्स लर्ड ब्रादार अके गुड नाइट आमेन अके गुड नाइट टु पुर्निमा बसुमतारी थेंक इउ फंबाय प्रार्थना खालामनायनि होनायनि थाखाय अके थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय इसोरा बाख्नाय जाथोंसै अब्ला बे समाव आङो फोजोबनो होननानै सानबायना इसोरा जों साफ्रोमखौ